आंनि बे गोदान मिउजिकेल वेब एन्टारटेनमेन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायो लोगोसे नैबे आंनि गोदान ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ बरायो नैबे समाव जोङो जोबोद इन्टारेस्टिं जाना दं आरो जोबोद एक्साइटिं जाना दं जोंनि बे इउएन एकाडेमि टिचार स्टाफआ दिनै लावखार ओंखाम जानो थांदों माने पिकनिक जानो थांनो नागिरदों नुदोंना लोगोफोर गारियाव माखासे मुवा बेसादफोरखौ लडिं होगासिनो नैबे समाव नुनो मोन्दों बे जोंनि गासिबो टिचार स्टाफ फैयै फैयै जोङो निकासि बारबोनानै दारागावनि हालामाव जों मोनफैबायानो दारागावआबो निकासि दखरा बेन्दोंनि सिङावनो गोग्लैयो निकासिनिफ्राय 5-6 किल'मिटारसो जागोन दारागावसिम नोंथांमोननो आं फारि फारि लामा सेरनि गामिनि नुथायफोरखौबो देखायलांबाय थागोन ग्रोम ग्रोम फ्राय बर' रायजोफोरनि रायजो जानाय दासो जाखांफुनाय बर' गामि बेसे समायना गोजाननि नुथायफोरखौ नायलाय लोगोफोर बे आइजोआ दै लांगासिनो दै लांनायखौ जोङो नोजोर होयोब्ला आन्दाज खालामनो हायो दैखौ बिसोरो गुबुन जायगानिफ्राय रोगानांगौबो जाना फैयो मानोना गासै जायगायावनो दंखल गायनो हानाय सुबिदा गैजोबा बेखायनो बिसोरो गुबुन जायगानिफ्रायसो लाबोनो गोनां जायो वाटार साप्लाइनि हेफाजाबै बिसोरो मा दैफोरखौ पाइपजों रानसारना हरनाय जायो बेफोर पाइपखौ बाहायनानै बिसोरो दैनि सुबिदाखौ बिसोरो लानाय जायो फैबाय थायोब्ला लामा गेजेर ससेयाव नैबे सक फिसाखौ मोनगोन दारागावआव जाय बिसोरनि मोनसे सेन्टार बियो दासो जाखांफुनाय सक थेलेबलेब नैबे दारागावनि गेट मोखां लांगोनायाव मोनफैबाय जोङो नैबे नोंथाङा नुनो मोन्दों नै गेटखौ नुदोंना नैबेयाव गेट पास लागासिनो स' जोबथारनायाव जों पिकनिक स्पटनि मेन प्लेससिम मोनफैबाय जोबोर समायना जायगा फै दानिया जों मोननैसो जायगा एक्सप्लर खालामदोनि नैबे जाबाय दारागावनि सुइस गेट लोगोफोर दैया जोबोर खम ने मानोना मेसें बोथोर ना दैया जोबोर खम बोहैनाय नुदों बे जाबाय नाय लोगोफोर बे जाबाय दारागावनि गेट बै जों दाना बैथिं एसे समान जायगायाव थांदोनि दानाबा जोंना सासेया एरखावगासिनो दाउ बेदरखौ हनै सासेयाबो होखावगासिनो अमा बेदरखौ एरखावगासिनो नाय जि जानो मजा नांखागोन आयौ गासिबो खामानियाव दा एक्टिभ दं खामानियाव बिजि फारसेथिं सान्दुंआबो एसे थिं थिं दुंबोनो हमदों